बे सनसफिदा लाफाथिखौ लांबा लांनानै अबाव दोनहैदों? माथो दिनै लाबोगोन होनदोंमोन न' लाबोआसै माथो। खेबसे फनखौनो खालामनो होनि र'। गब्ले आइ गब्ले ओजों फैलाय। मायो आयै? गब्ले नोंसा आदाखौ खेबसे खबर लानांगौमोनलै। माथो दिनै लाफाथि बिहामजोखौ न'आव लाबोगोन होनना बुंदोंमोन लाबोआसै माथो। मानसिखौ लांबा लांनानै अबाव दोनहैखो बिलाय? मिथियाथ' दिनै लाबोगोन होनना बुंदोंमोनथ' र' मानो लाबोआसैबा? ना अबावबाफोर थासिगोनसो? दिनै फन खालामनाय। र' दे रायज्लायदो आं भलिउमखौ बारायना होखादों दे। हेलौ आबा माथो न'आव फैनो दिनै मानोथो फैयासै? आयै थांथ'ला नामा? आं सानदों मा रुमावनो मास मोनसेसो नङा मास मोननैसो थानो सानदोंमोन आं। रुमाव थागोन? आया माबोरै थागोन नोंसोरलाय रुमाव? बोरै जानो नागिरदों आरो रुम भारा बोरै होनो नागिरदों हा आबा? खामानियाव हाबदों आं आयै। खामानियाव हाबदों? माला खामानि मोनखो नोंलाय? मोनदों आं दाखालिनो मोनखादों आं रावनोबो खिन्थायाखैमोन। ए सानैबो थासिगोन होनबा? हागोन सोलिनो? औ आयै हानांसिगोन आरो सेबै सोलिनांगोन। मानो होनबा आङो लाफाथिखौ लांगौमोन गामियाव। नाथाय मानो लाङा? बे लाफाथियाना न'आव थांनो होनना गाख्रबबाय थागोन। आरो बिमा बिफाफोराबो रायनो फैगोन बेनिखायनो आं लांथ'वा दानो। मास मोनसेबा मास मोननैनि उनाव बिमा बिफाफोराबो रागाफोरा एसे थामिना थागोन ना बेनिखायनो आं लांथ'वाखै। दे बिदिबालाय खामानिफोरखौ मोजाङै मावबानो जाबाय आबा। मावालासिनो थानाङा दे आबा। सिगां मावाखैमोन आरो दा नोङो हाबा जाबायना हाबा खालामबाय मावनांसिगोन। औ आरो नोंसोरो जेबो नांज्लायलायनाङा आरो। र' ओमफ्राय आबा लाफाथिया नोंजों हाबा जानो राजि जामारदोंमोन आरो? ओहो जायाखैमोन नाथाय आं खालामथारदों। आंजों हाबा जानोनो गोसो गैखायामोन बियो। आं बिखौ बोदला लानो थाखायसो हाबा खालामदों आयै बोदला। माने खिथेर। फाग्ला मा खिथेर बिथेर सानला बायदों नोंहालाय? जेबो खिथेर सिथेर सानांला दा नोंसोर हाबायानो जाबाय अनलायना थादो मोनथिबाय? बेखौनोथ' सानदों र' आं आयै जेनेबा हाबाथ' खालामबायानो देनाय माथो आरो खिथेर सिथेर लाबावनो खिथेर लानाय जाबायानो देनाय दा माथो लाफाथियानो आंखौ एसेबो सैया। आदा नोंबो माने लाफाथिखौ जबरदस्ति हाबा खालामनांगौ देनाय नोंखौ मुगैयो आरो नोंखौ साइस नुवा बासिबाबो नों बेखौ हाबा खालामनाङामोन ना। दा नोंखौ जुदि एसेबो सैनायानो थाङाबा नोंसोरनि संसारालाय मोजाङानो जानाय नङा माथो। जागोन लासैनो जालांगोन। नोंसा आदाया बुजिनायानो थाङा आं बुंदोंनानो हाबा खालामनाङा होननानै। हाबायानो जालांबाय दा बेफोरखौ सानबाय थाना लाब गैया जेखिजाया आं हाबा खालामबायथ'। ओमफ्राय नोंसोरो नांज्लायबाय थानाङा आरो। आंथ' जेबो नांज्लायनोनो गोसो गैया जेमानबाबो आं हाबा खालामबाय नालाय अनज्लायना थानो लुबैयो नाथाय बिसो माबा रायबाय थायो आंखौ। रायाबा नोंजों हाबा जानोनो गोसो गैखायामोनबा नोंबो आरो जबरदस्ति खालामबाय नालाय रायगोनानो आरो। दे दोनथ' उनाव रायज्लायगोन आं गेस सिलिन्डारसो बायनो थांनो नागिरदों। गेस सिलिन्डार? मा नोंसिना गेस सिलिन्डारबो गैया नामा? होमबालाय माखौथो जादों नोंसोरलाय? जानायालाय दखाननिफ्राय चावमिन लाबोना होफैदोंमोन आं आरो जेबो जायाखै। चावमिनखौबो आं सानबाय जाना दोनजोबा खोना होननानै जाना दोनजोबदों। दा आङो सगाव मोनोबा जानोसै। ए उखैदों खोना बेनिखायनो जाजोबना दोनदों। नों बुंनो हायामोन होनबाय आंनोबो एसे दोन होननानै। बुंनोनो बावदोंमोनलै आङो प्लेटथाममानि लाबोदोंमोन आं चावमिनखौ जाजोबगारदोंलै फार्स्टआवथ' जाया जेबो जाया होननानै बुंसोदों उनाव आं चावमिनखौ गारना गालांबाय आं बाहेराव थांबाय ओमफ्राय जाजोबना दोनबायलै। ए जाथों दे उखैदों खोना। मैयानिफ्रायनो ओंखाम मोनजायाखैना आंबो दाथियाखसै उखैखादोंलै थांनानै जाहैनि दं मायबा मोनसे। दे ओमफ्राय बिहामजोनोबो मायबा मोनसे लांना हैदो उखैबावदों खोना बिबो। जागोन दे दा दोनथ' आं थांनि र' सकसिम मायबा माबि जानानै गेस सिलिन्डारखौबो लाबोनोसै। दे आबा नांज्लायनाङा दे मोजाङै था। बियो मायबा मोनसे बुंबाबो नोङो सिरि था जेबो बुंनाङा। आरो बियोथ' रागा जोंखागोन ना मानो होनबा नोंजों बियो हाबा जानोनो गोसो गैखायामोन। रागाखौथ' जोंखागोन देनाय। जागोन दे जेबो बुङा। दे आरो खामानिफोरखौबो सानफ्रोमबो मावबानो जाबाय। जागोन मावगोन दे दा लाखिथ' उनाव हरगोन आं। दे र' ओमफ्राय आबा मोनसे बाथ्रा आं बिहामजोजों मोजाङै रायज्लायगोन दे दायो। जागोन दे दोनथ'। नोंनिया बिहामजोआ जेरैबायदि नोंलाय माथो मोनथिखागोन आयै रायजागोनसो खोनालै नों। बाब रे बाब उदैया
जाबायसो उखैदों साला रायख'आ जाजोबना दोनदों आंलाय जायाखैसो नामा जाया होनना बुंनायखाय गैया खथम फिनिश इसेबो दोनासैलै दै एथ'ग्रा जानो हागौ नालाय सिख्ला मानसियानो प्लेटथाम मानि थांनानै माबा मोनसे जाहैनोसै आं पर'थाफोरखौनो जाहैनोसै बिनि उनाव गेस सिलिन्डारखौ लाबोनोसै उदैया खख्ल' खाग्ला गाबसोबायलै थांसै हाला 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 दाला हिनजावाबो रायख' हिनजावसो बिदिबालाय माथो फिसिनोनो हानाय नङालै आंलाय ओरैनोबा हाजिराखौनो 200ल'सो मोनखायो हेलौ बिथां बुं सना नों मा जेबो मावला नामा बेफोरबायदिनो थाबाय थानोसै नामा थांगोन र' थांगोन साननैसोनि उनाव थांगोन नोंलाय माथो दुर्गा फुजानि उनावनो थांगोन होनना बुंदोंमोन नों बेफोरबायदिनो थाबाय थाबालाय अबाव फैसा मोनगोन दिनै दा नोंसा आइया अंगनबादिनि मास्टारखायसो नङाबा नोंसा बोरै जागौमोन दिनै दा नोंबो देरबाय नोंबो खामायहैदो दे जागोन र' थांगोन बेफोरबायदिल' बुंबाय थायो थांदो थां मा नों आंखौ हाबा खालामनो गोसो गैया नामा दङलै मानो गैया जानो सना ओइ नोंखौ दहायनिफ्रायनो गाबज्रिगासिनो नों साला खोनायाखै फनावसो बेस्थ'ना नोङो खालि फन रायज्लायनायल'थार खामानिबोथ' जेबो गैखायानो खामानिखौनो मावा सोर हौवाजों रायज्लायबाय थायो थांदो थां फैखानांला थांगोनथ' र' थांबाथाय फैखालाबो थां न'आव जोबोद मोजां खोनाथारदों थांनोबा मोजां नायना थांहाय आंग्रा मांग्रां सेंग्राफोरजों थांनाङा मिथिबाय उनाव फस्थायजागोन मिथिगौ दे आङो नोङो बुजायलायनाङा आंखौ बुजायलायनाङा सोरजों रायज्लायबाय थायो नोङो सोरजों रायज्लायबाय थायो सानफ्रोमबो जानाय लोंनाय खिनाय हासुनाय मानि माथो मबाइलखौनो लांफाबाय थायो एसेबांथ' आर्जेन्ट नालै सोरो अबेनि नोंनि गोसोथोनाया रावखौबो गोसोथोआखै माथो लोगोफोरजोंसो रायज्लायबाय थायो लोगो सोर लोगोआ बेफोरबायदि जानाय लोंनाय हासुनाय खिनाय उन्दुनाय माने रायज्लायबाय थायो हा माबा लोगोआथ' आंना सासेल' गैयाना लोगोफोरानो आंना आमदानि बिबो हरो जोंफोर बेस्ट फ्रेन्ड ना आंना बेसेबा लोगो दंखायो थगायनो फैनाङा दे गथ' आरो गोसथोनोबा मोजां नायनानै गोसथो एसे गोनां नायनानै नङाबा उनाव फस्थायगोन मिथिबाय नोंसोरथ' बुजायबाबो दानो गाज्रिसो मोनगोन आङो सगाव थांनो नागिरदों ओंखामा संना दोन आंना गोबाव जागोन मानि सगाव थांनो नागिरदों नोंलाय ओंखामखौ नोङो सगनिफ्राय फैनानै संबानोथ' जायोना ओइले बादुरिया बोथिसे ओंखामखौनो संनो हाया नोङो हा देनाङो हौवानि न'आव बिहाव बिखुनजोनो हौवानो मा संना जाहोगोन नोङो बोरै संना जाहोगोन माबा बेफोरखौनो बुंबाय थायो हाबानि उनावलाय हागोन आरोहाय हाबानि उनाव हाखायो दा आं सिख्ला टाइमाव बायोना सिख्ला टाइमाव बानाय मोनखायो फालथु नङा दे गथ' ओंखामा संनोबा संना दोन बाल आइया एसेबां बखिनो हागौ हेलौ बिथां मानो दाना होनायमोन आइया फैनानै रायदों आंखौ सोरजों रायज्लायबाय थायो होननानै ए मोनथिबाय नामा ओरै मोनथिद्रायाखै थेवब्लाबो माने सोग जादों आरो आं नोंजों रायज्लायबाय थायोना नुयो ए नंगौ नामा औ नंगौ ओमफ्राय आं मा होनना बुंदोंमोन मा होनो नों माला थांमारगोन खामानि मावनो थांगोन साननैसोनि उनाव थां दे औ दे होमबा दा लाखिथ'नोसै ना औ दे होमबालाय दसे उनाव फन हर दे ओमफ्राय सनिया माबालै आंना रिसार्ज जोबसिगोन नों अननानै सोना होनो हागोन ना दे जागोन दे माबा 1.5 GB बाबो जागोन ना दे जागोन दे 1.5 GB बाबो दिनै नांगौ आरो नोंनो औ दा बेलासे हर दे अब्लालाय जागोन दे आंना सनाया जोबोद मोजांलै जोबोद अनखायो रिसार्ज बिबानो फैसा बिबानो हरखायो बेफोरबायदिसो हिनजाव नांमारगौलै आंनो सनियाया जोंहा आइखौ अंगनबादियाव मास्टारनि मावो सानमारदों खोना आं आरो जा थगायदोंसो माथो खालामबावनो थगायाबाबो जाया जुदि आङो आइखौबो जेबो मावा होनना बुङोबा बांद्राय भिखारि सानगोन ना बियो बांद्राय गैयि सानगोन बेनिखायनो आरो आइखौनो अंगनबादियाव मास्टारनि मावो होननानै बुंफ्लाबाय आरो थगायफ्लाबाय सरि दे सनिया थांगोन साननैसोनि उनाव मावनो थांगोन आंबो ओंखाम उखैसोबायलै आइयाबो दिनै हाजिरा मावनो थांदों ओंखामा दंखायो खोना र' आङो ओंख्रि संनांगोन मा ओंख्रि संनो जेबोबो गैया माथो सबाय नामा एसे दं बेखौनो संना होनोसै आंलाय रिसार्जखौबो सोना होनाय नङासो सानदोंमोन नाथाय बिनाय लोगो लोगोनो होबाय माथो माने ना होनना बुंखाया आरो मा एसे खाफाल मोजां आंहा सनियाबासो गार्लफ्रेन्ड मोनमारदों आयौ सनियानि अनगा रावखौबो नांमारलालै आंनो आइ लाभ इउ सनिया नोंनि बायसि आंखौ रावबो अननोबो हानाय नंखाया बिसिल खानायाव बेसेबां थाबाय थानो आङो फाफि सौसौ बिराद साला खारखुमा लांनोबो
दरजाखौ ताला मारिना गालाङो साला गुन्दामाराया। न'आव थांनो लुबैदों। मबाइलनि रिसार्जआबो जोबना होबाय। आं दा मा खालामना थानो दिनै जेल सिङाव? जेलसो बियो जेल। बेबादिनिफ्राय आङो 30,000 फैसाखौ थगायना लाबोआमोनबा दिनै बेफोरबायदि जानाय नङामोन। बांद्राय हेन्साब सेंग्रा नागिरबाय थानाया नै गोबोरखि मोखां सेंग्राजोंसो हाबा जानांगौ जाबाय। आं सान्स मोनबा खारखोमा लांगोनहाय। बेफोरबायदि गोबोरखि मोखां हौवाजों थाबाय थानो हाया माथो। दुखु गोनां जिउखौ आङो बोरै थांना थाबावनांगौ जाखो। नै लाफाथि, गेस सिलिन्डारखौ लाबोबाय आं। लाबोदों आरो आं मा खाना नामा नुवाखै नामा? नङा माने ओरैनो बुंबाय आरो। आङो सकआव थांबावनि र' खेबसे खान्था साराय थोरसि गिलास लायनो। लाय लाबोनानै ओंखाम संफैदो। मा नों आंखौ बेफोरबायदि फोराननोसो लाबोदों नामा? दहायनिफ्रायनो जेबो जायाखै। चावमिन जानाया दसेनो हजम जाबाय आरो। चावमिनखौ आं दहायनो जादोंमोन। दा चावमिनानो थाबाय थागोन नामा आंनि उदैयाव? हजम जाया? हजम जाया? एसे लासै बुंलै, मानसिफोरा मा सानगोन? सोर मा सानो आं बेफोरखौ जेबो सानला आजिखालि। आंथ' दा थैबाबो जायो। आं थैनोसो लुबैना दं दा। फारसेथिं साला ओंखामबो मोनजायाखै आंखौ लाबोनानै। आरो नों आंखौ मानो ताला मारिना गालाङो? आं जेल सिङाव बेफोरबायदि थाबाय थानो? नों खारखुमा लाङो? नोङो गावखौ बेफोरबायदि ताला मारिना गालांबाय थाबा मोजां मोनगोन। साला आंनि जिउखौ नोङो बरबाद खालामबाय। फैसा 300नि थाखायनो आंखौ बेफोरबायदि खालामबाय। आं नोंनो फैसा 300 नङा 500 दिना होगौमोन ना। जाम्बि, बेखौनो बुंबाय थायो, बेखौनो रिपिट खालामबाय थायो। साला सनस'पिपिनो आरो आंखौ नोङो मानो ताला मारिना गालाङो? नों खारखुमा लांनो? नोंखौनो आङो खेबसे खारखुमा लाङो हाबा। मा खालामगोन नों? मा खालामनांगौ? गोसोखांहोबावनांगौ नामा? नोंनि सालायखौ दानस'नांगौ नामा? दानो दानस'नां। नोंनिया बांद्राय जाथारदों र' लायनि र' आं। साला मोजाङै बुंबाबो मानियाना। बखिनाङा गाख्रबनाङा होनबाबो गाख्रबबाय थायो, बुखिबाय थायो। र' नोंनि सालाखौ आं दिनै दानस'ना दोनमारगोन। होनबालाय मानोथ' बखिबाय थायो? दाखालिनिफ्रायनो बुजायगासिनो आङो, नों मानो खोथा लाया? दिनैबा जुदि नों आरो बखिबावोना आं खिन्थु दिनै गारा नोंनि सालायखौ दानस'मारगोन आं। सरि सनस'पि, सरि। आंनि सालायखौ दानस'नाङा। सागोन आंनिया। थै ओंखारगोनलै आं रायज्लायनो हानाय नङा माथो। बबेसो जाना थागोन? अननानै बेफोरबायदि दा खालाम आंखौ सनस'पि। बिदि दानस'नाङा सानदोंबा दिननिफ्राय सिरि थादो आरो खामानिफोरखौबो मावनोबा माव। जागोन दे, नों दिनै सङा था, आं संगोन। नाथाय गाबोननिफ्राय संग्रा खालामदो। रोङाबा आं फोरोंगोन। जागोन ना जाया? जागोन। आंनि सालायखौ दानस'नाङा सनस'पि। नों जुदि सिरि थायाबा दानस'गारगोन खिन्थु गोसोआव लाखि। आबा फोजोंसार। आयै आबा, मा जामारदों नोंहा? मानो दाबो ओंखाम जाहैयाखै? मानोबा उखैनाय मोनाखै आं आयै, आं जाथ'वा दे। बेफोरबायदि थाबाय थागोन नामा उखैयाखै होननानै? आं जाहैथां। आरो गेस्टिक जादोंबाथ' नोङो ओंखामखौ जायाबा बांद्रायसो जागोन गेस्टिकआ। मुलि दंखायोबा एसे गेस्टिकनि जानो ओंखामखौ जाफैग्रो। गुसु जाजोब्बाय बे, दहायनो खुरना दोनदों। 4थायानो जालायलांबाय। जाथ'वालै आयै, जाथ'वा, उखैयाखै। मानो जाया? जाफै। जायालै आयै, मा जाया होनबाबो अख्रा खालामना लिंबाय थायो नोंसोरो। आबा, नोंहा मा जामारदों? खिन्थानाय आंनो मा जामारदों? ना बिहामजोजों नांलायदों? जेबो जायाखै, रावजोंबो नांज्लायाखै आं आयै। जिखिजाया आं ओंखाम उखैयाखै, ओंखाम जानो गोसो जायाखै आं। मा नोङो बेफोरबायदि नङामोन माथो। आबा, मा जामारदों नोंहा?
नोंहा दे आंनो खिन्था दे रावनोबो खिन्थायाबाबो आंनो खिन्था मा जामारदों नोंहाबा ओइ जेबो जायाखै होनबा मा बुजि मोना ना मायो जेबो जायाखै आङो प्लिज अननानै बेनिफ्राय थां आंखौ हारसिं थानो हो आं जेबो जायाखै आंहा जेबो जायाखै जेखिजाया आं ओरैनो ओंखाम उखैयाखै आरो आंखौ बेफोरबायदि सासे सासे लिंफैबाय थानाङा ओंखाम जानो आं उखैयाखै होनदोंना उखैयाखै जाया दानो जाया उनाव जागोन उखैबा दे उखैबा जाहैबानो जाबाय बेफोरबायदि जायालासिनो थाबा आरो दुरबल जालांगोन ना आबा जाया होनबाबो मानो बुजि मोना मा सासे सासे लिंफैबाय थायो दै आं ओंखाम जानो गोसो गैया होनदोंना उखैबा जाहैगोन आं आइखौबो गोरायै बुंफ्लांबाय मानोथ' होनबा सासे सासे लिंफैबाय थायो ओंखाम जाया होनना बुंबाबो दरजाखौनो हुब मारिना दोननांगोन आं नङाबा सासे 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 हाबफैबाय थायो जानो गोसो गैया होनदों जाया मानो बेफोरबायदि लिंफैबाय थानांगौ सासेयाबो आरो फन खालामनो जालायसिगोनसो मैया फुजा नायनो थाङिनि थाथो रावनिबो फन रिसिभ खालामा आं रावजोंबो रायज्लायनो गोसो गैया बा फोजोंसार आंखौ दिनैबो फन हरलायाखैलै आंलाय सानदोंमोन बियो आंखौ फन हरगोन होननानै सरि होनना बुंगोन होननानै नाथाय सरि होननायखौथ' बाद हो फनखौनो हराखै माथो नङा मा जामारदों फोजोंसारा मानो बेफोरबायदि खालामबाय दं आंखौ बियो ना सोरखौबाफोर मोनमारबाय बियो आंखौ सानसेबो बेफोरबायदि खालामफेरामोनलै एबारसो मानो बेफोरबायदि खालामदोंथाय बोसोरफ्रोमबो आंजोंनो फुजा नायो बेरायो नाथाय एबारो मा जामारदों बियो आरो ओरैनोबा हाबा जानायनि बाथ्रा रायज्लायबाय थायो नाथाय बे साननैसोआ सानसेबो रायज्लायाखै हाबानि बाथ्राखौनो दिहुनाखै ओरैनोबा नोंखौ एबार लाबोथारगोन नोंखौ एबार मागोआवनो लाबोथारगोन होननानै बुंबाय थायो सानफ्रोमबो बुंनाय रखमानो जायोमोन दे नाथाय बे साननैसोआसो जेबो बुङाखै हाबानि बाथ्राखौनो दिहुनाखै दुर्गा फुजानिफ्रायनो मोजाङै रायज्लायखायाखै बियो माबा जामारखो ना आंखौ नांमारला बेनो आंखौ एसेबां बोसोर मोजां मोनबा मोननानै दासो बेफोरबायदि खालामबा जायाना गारनोबालाय सिगांनो गारनांगौमोन दासो मानो आंखौ बेफोरबायदि खालामबाय दं बियो सैया दिनै बोसोरब्रैनिबो बारबाय आजिखालि रावखौबो फोथायनोनो हाला फोथायदोंमोन आं फोजोंसारखौ सानाखैमोन आं बेफोरबायदि खालामगोन होननानै आंखौ सोरनि थाखाय आंखौ बेफोरबायदि खालामबाय दं बियो आब' आरे ओइ आब' मोस्रोम बा खेबथाम गाबज्रिनायावसो खोनादों नोङो आब' मा आंथ' एसेबां खाथिनिफ्रायनो गाबज्रिदों नोंखौ मानो खोनायाखैमोन मा सानबाय दंमोन नोङो जेबो सानाखै आं सानदों नों आब' नोंनि मोखांखौ नुनानैनो सिनायदों आङो मा सानबाय दं नोङो मा जादों ना फोजोंसार गुमाया नोंखौ मायबाफोर बुंदों माबा बुंनायालाय जेबो बुङाखै र' मोस्रोम होनबालाय माथो मैया फुजा नायनो फैनायखौनो नोङो गाज्रि मोनबाय दङ आरो दाबो गोसो गैयैखाय फैयासै आरो एबार गोसो जायाखै खोना बेखौनो नोङो गाज्रि मोनबाय थानांगौ आरो नङा फुजा नायनो फैयैखौ आं गाज्रि मोनबाय थायाखै नाथाय मानसिया सोलायबाय मोस्रोम बियो आंखौ दाखालिनिफ्राय केयारखौनो खालामला जाबाय बियो मा केयार खालामाखै ओहोलै मोस्रोम फनखौनो हरनो नागिरला बियो आं हरबाबो कल बेक खालामनो नागिरला मैयानिफ्रायनो हराखै आंबो हराखै बिबो हराखै आं सानदों गावगायाव हरगोन खोना होननानै हरनानै सरि टरि बिगोन सानदोंमोन आं सरि बिनायथ' बाद हो फनखौनो खेबसेबो खालामाखै मेसेजबो हराखै होमबा मा जामारदों बेखौनोथ' सानगासिनो दं आं मोस्रोम ना सोरखौबाफोरसो गोसोथोमाना दङ बेनिखायनो आंखौ केयार खालामथाराखै बेनिखायनो फुजाबो नायनो फैयाखै खोना दा आङो मा होनना बुंनो देनाय बेनोथ'लै आजिखालि रावखौबो फोथायनो हाया ओमफ्राय मामोन आब' आं ओंखाम जानोसैमोन नोङो किसमिसखौ लाथ'नो हागोन ना जागोन दे लागोन दे होमबा आब' दसे लाफैनाय आं थिलुनियावसो होना फैदों औ थौ खान्था साराया जोबोद समायनाथारलै आंबो रोंगौलै बायनो थेलेब मोजांथार बे लाफाथिया दाबो सिरि मोनाखै नामाय आं खान्था सारायखौ दिन्थिगौमोन दहायबो आं फैनायाव उन्दुनासो दंमोन बेनिखायनो आं फोजायाखैमोन लाफाथे खोनादोंना खोनायाखै जों फैलाय मायो नै लाफाथि खान्था सारायखौ नायनाय मोजांथार न' थेलेबनो
मोजां नुवाखै आं। नोंखौ दख'ना गाननायखाय मोजांथार नुदोंलै। आं लाबोना होफैनाय दख'नायाना बियो। बिदि दख'ना गानना थाबासो समायना नुयो माथो। नाथाय आंनि दख'ना गाननो मोजां मोनाना। नों गावगाया गानबासो मिन्थिगौमोन दख'ना गानबा बेसेबा खस्थ' मोनो मिन्थिबाय। आं सानफ्रोमबो दख'ना गाननो हाया दे बुंना दोनखाबाय। गानाबा जागोन आरो नों हाबायानो जाबाय नोंथ' दा सिख्ला नङाना। हाया आं दख'ना गानबाय थानो हाया आं खस्थ' मोनो। सोलाय हौवाफोरालाय मा बुजि मोनो हिनजावफोरनि खस्थ'खौलाय। जेबो खस्थ' नङा दे दख'ना गाननायाव आंबो गानफेरदोंथ' सिगां गाननाय नायदोंमोन। नोङो आंनि बदल गानबानो जाबाय। गानसाबबाय आं। गानबाय थाबासो मिन्थिगौमोन नों दसे गाननायावलाय मा बुजि मोननोखाय। गथ' बिखा सायो जानजि सायो जोंफोरसो मिन्थिगौ। नै खान्था सारायखौ मोजां नुमारदोंना नुमाराखैलै हा मानो मोजां नुवाखै नोंलाय गथ' मोजां थेलेबलेबनो। मोजाङानो जा बा गाज्रियानो जा आंहालाय बेफोरजोंलाय मा लोब्बा। आंखौ उन्दुनो ओंखारदों आं उन्दुनोसै नों सं। जागोन दे नोङो उन्दुनो ओंखारदोंबा उन्दुयै थां। आं संगोन दे नाथाय नों गाबोननिफ्राय संनांगोन दै। रावनोबो संना होबाय थानो हाया आं मिन्थिगौना आं न'आवबो ओंखामखौनो सङामोन। नोंथ' दा सिख्ला नंलाना सिगां जाबाय नों सिख्लामोन दा हाबा जाबाय। हाबा जाबाबो हाया आं। आइया थांबायसो माथो बादुलिलि दैद दिनैखिनिखौ आं संनोसै गाबोननिफ्राय नों संनांगोन सङाबा अबाव खारगोनलै।